Itu kan apa? Ya ini mungkin Dah. Nah, mulai ya, itu kan ya. Menciptakan kesan apa ya? Thằng Harus mulai. Thì đấy cái này luôn, vậy close cutting luôn muốn mà đấy. Này biết được không đấy? Ta sẽ comment với đấy. À đấy này đừng có. komen sini. Mungkin tiba orang sini ah. Mana ini tidak? Hah? Facebook Library. Apa YouTube Live? Oh. Deh. Dia like man. Live man ơi. Yes. Tidak. Bila cái bộ hàng là nó. Ê, live à? Không, không thể. Make up nó đi. Make up. Pila dia lega. Pila. Tidak. Pila. Make up pro. Sulit itu stem lah, kan mau besar lah lah. Nanya. Jauh sana dong. Sana. Make up mau ada. Terus susun. Make up men. Tahu bangsa kali? Hai, ada mana? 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 Ang Nam ke bawah Iya, ini. agak susah ya tadi. Dừng má bro. Hai ada mana? Hello. Hello dừng má. Ambil dừng si bro. Hello. Hai bro, hello. Dừng si RB film. RB mix GM. Nengkan dulu mak. Ma film. Oh, ikan gua sini. Shooting time le, pengmain man shooting. Sungguh. Sungguh itu? Nonton. Acha. अच्छा Namaskar. Kulumbai. dia sarti film production terjadi Yes. जों नै दा oh sarsen adun मोनसे शुटिं खालामगासिनो दं मोनसे शुटिं लागासिनो दं नै लाइट सिटिंस ओमफ्राय माबा खालामगासिनो nenan थादों नोंथांमोना मोजां जोंना एक्ट्रिस हिसाबै नै दङ मा मन्जुरानि ब्रह्म हाय नर हाय ओमफ्राय नै जोङो एक्ट्रिसनि बिमाय रल खालामदों सासे अतुल बसुमतारी हाय aku main fरायनि ha Dipul Busumataरि मा मुभि बानायदों आदामोन अशोक बरगयारि ना गिदिर शर्ट मुभि बियो नेक्स्टआव दङ मा फिल्मनिलै आदा बिमल बसुमतारि शर्ट मुभि बियो माबा ना गिदिर टाइटेला इनिफ्राय अनिमा एस देरहासार हाय आदा मा फिल्म खालामदों ना गिदिर शर्ट मुभि बहुत इन्टारेस्टिं माने कमेडि आरो ट्रेजेडि बुस्थुआ नोंथांमोननो मोनसे मेसेज होनाय जागोन बेयो बयनिबोसिम सासे बिराद जास्ला खुनि मानसि आरो लुबिया फैसा माने हिनजावनि माने हिनजावनि गांसुला लुबैनायखौ मिथिया हिनजावनि जेनेबा बेखौ आङो खालामनो थांदों रलखौ नोंथांमोना माबायदि मोनो उनावहाय सावरायसिगोन Bukan बेखौ बेखौ जोङो स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सन माबायाव इउटिउब चेनेलावहाय होगोन आरो दाख्लैसो मोनसे आरो थांखांनाय दाखालि बावैसो मोनसे थांखांनाय होबाय माने बावदागुमै बावदागुमैखौ नायनो नोंथांमोना बेथ' जोबोद अनसुंथाइ मोनदों रायजोफोरनि माने बे मोनसे भिडिअ'आवनो जोंना मनिटाइज जाबाय माबा नांखाबाय एडभार्टाइजमेन्ट नांखाबाय 1,40,000 जासिगोन हिट दा बे मोनसेयाबो हिट जागोन सानखादों नोंथांमोना नायदो नोंथांमोननि अननायावनो जोंनि जौगानाय नोंथांमोननि अननायावनो खेबसे मोजां खिथाना होदो मामोन टाइटेला ना गिदिर ओमफ्राय दाख्लै आरो दाखालिसो होखांबाय मोनसे बावदागुमै एक्ट्रिस जादोंमोन करिश्मा दानिया आरो मन्जुरानि ब्रह्म दैमारि सिफुङा नै आदा खेबसे नायलादनो फैगासिनो नोंथांमोन ओमफ्राय नै माबानिया बावदागुमैनिया जोंना हिर'आ बावदागुमैलै बियो जेबो उदाया नोंथांमोना नायाखैबा नायदो अननानै नायथार खालामनानै बावदागुमै स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सननि दिहुनजानाय आरो नोंथांमोननि अननायावनो जोंनि जौगानाय नोंथांमोना अरायसम सापर्ट खालामगोनखौ जों आसा खालामो थेंक इउ दा फैदो जि सोंनो गोसो सोंहरनो हागोन जोंना सोंहरदो मिस्टार रिं दैमारि सानबेसे उनाव नुगोन आदामोन नेना थाबाय जोङो बेखौ बुंनो हाथ'नाय नङा फंबाय एराउन्ड 15 डेससोआ नांखागोन एडिटिं रिजाबजों ओमफ्राय मा होनदों कृष्ण बर'आ सोंहरदों जोंना आदा आंबो नेनानै थाबाय आदा थेंक इउ स' माच अलंबार गुड इभिनिं प्रमोद नार्जारि नाइस थेंक इउ जेंसि तामाम
जोंना दिनै मिथिगौना मेकआपफोरा बिराद प्रब्लेम जानानै मोनसे जायगायाव थांथ'नायनिफ्राय नै दा पाप होनायनि थाखाय ओरैनो मेकआपखौथ' होना गालांखादों अब्लाबो एसे दाफबफिनबाय आरो गावनो दाफब ए रोखोम माबायदि नुदों उपाय इज नाथिं मोजांखौनो होनांसिगोन मा अबावथ' थगायनो हानो दा जोंना बुंहरदो एक्ट्रेसखौ माबायदि नुदो मादैखौ मादै आंखौ मादैयावसो थांदों मिथिगौना लोगोफोर गथ' साथामनि बिमायो दा मबेयावसो दै सर्ट मबेयावसो आसलाव नङा ओरैनो आसलियाव नङा हाबा जायाखैबो सिख्लासो आरो बेबो सिंगेलबावसो जोंना मा होनदों सन बसुमतारिया जोंनो सुपार थेंक इउ महेश मुसाहारि मोजां दे मोजां थेंक इउ स माच गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय नोंथांमोननिसिम नै बेनो जोंना डिरेक्सन एन्ड एक्टर बे मुभिनि आरो सर्ट मुभि ओरैनो कमेडिबो थागोन ओमफ्राय नों सासे थिखादार जेनेबा सासे मोनसे माबानि केरानिनि मोनसे फुल मोनसे माबा डिटेल्स दं आरो बेयाव माने नोंथांमोना नायनो हागोन थाबैनो आरो बे नुगोन स्ट'रिया गोदोनो ओंखारखानायमोन बे स्ट'रिया मोनसे बिजाबाव कास्टिं जाखानायमोन माने बिजाब ओंखारखानायमोन आरो बिराद पपुलार जाखादोंमोन, बिराद रेडिअ'आव पपुलार फैदोंमोन बे। रेडिअ'आव मोनसे माबानाय जतिन्द्रनाथ जतिन्द्रनाथ बसुमतारी ना बर'ना बसुमतारी सारा लिरनाय बानायस्रि बसुमतारी मा मुङा दा फिल्मनि मुङा माबा बिनानाव फिल्मनि मुङा ना गिदिर सर्ट मुभि सोरां बर' माला नुगोन आदा 20 डेजनि गेजेराव नुगोन नोंसोर आन्डार 20 डेज 15 डेज जेनेबा बेफोरबायदि गेजेराव नुगोन आरो थाबैनो नुनो मोनगोन जों सेस्था खालामगोन जाबायना आंनिसो लाइट थांजागोन थांजाया हा लाइट थांजागोन जायाखै अ नों नायनो हागोन इयाव थांजागोन थांजाया दा नोंनियाव आंनि जानाय नङा इदि दिसेबोल जानाय नङा दे जागोन ना नायबाय थादो दे नायबाय थादो होमबा दे सासे नाय फैनानै ओइ जोंनिया माबा फै सुपारमोन फुरा लाइभ थाबाय थादो नोंथांमोन कमेन्टखौ जों रिप्लाइ हरथ'नो हायाबो जानो हागौ नोंथांमोना नायनानै थादो जों दा सर्ट लानोसै रिप्लाइ हरनो हायाबा गाज्रि मोननाङा फैनाय थागोन जाबाय आदा नोंसानि डिस्ट्रिक्टआ मा बाक्सा डिस्ट्रिक्ट जोंनिया बाक्सा डिस्ट्रिक्ट नै बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सा जायगाया मामोनलाय जोंनिया सुमनकाटा गोलैयो ओमफ्राय दा जों टपनकाटायाव दङ एखेयानो दै नंखाय बुंनो साननाङा एखेयानो बेबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङावनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि दुमनि खाथि गोलैयो नामा दुमनि नङा बरमा खाथि बरमा आरो धुमधुमा खाथि धमधमा आरो बरमा दहाय जोंसो मोनखायाखैमोन डायलगा नोंनिखौ पस्ट नांगोन नांनायालाय पस्ट लायलायनि नामा लाइक कालारायनि एसे माबा नै दिनो हायोमोन बिथांनि मुङा जाबाय फुजा एसिस्टेन्ट मेकआप लाजिबाय लाजिबाय फै टाइम गैया डायलगा गोसो दङ ना नै अनले नायनानै होनांगौ अनले ओमफ्राय दावदैजोंनो जादो आमाय दे जागोन दे अनले ओमफ्राय नोंजों दैखौ होसोलांदोंमोन आं गैया अफिसारआ सार्भेनि खामानियाव फिल्डआव लाना थांफादों बेनिफ्राय कमेन्ट फैगासिनो एक्ट्रिसा जागोन नामा बै दख'ना गाननाय सिख्लाया औ बेनो एक्ट्रिसा बेनो इनो जोंनिया माने बिमानि रल बानायदो बियो बिमानि उदैनि गुबै खाजाया ना बेदरा नङा नों थां गोजोननिफ्राय बालाङो ओंखामनि आमाय नांला दालाय बहा लाबाय दं फ्रेन्ड बे टकन काटा होननाय मोनसे गामियाव लागासिनो दं जों दा
आदा नोंसिनि डिस्ट्रिक्टआ जाबाय बाक्सा बाक्सायानो जोंना सोगोमदाव ना सोगोमदाव नार्जारिया बुंदों नोंथांमोननि भिडिअ हयले बिराद सुपार दे ब्र Thank you so much. थेंक इउ Thank you so much. माने एक्ट्रेस जागोन नामा बे औ नंगौ नंगौ फिल्मनि मुङा मा जागोन आदा बे जाबाय ना गेदेर फिल्मनि मुङा नोंथांमोना बे सुदेम फिल्म प्रडाक्सनाव थांनानै चेक आउट खालामना चेक आउट खालामनो हागोन बेहायसो होगोन आरो बे चेनेलखौ मोनसे माबा जाना दंखायो आपल'ड आरो दाख्लै मोनसे थांखांखाबाय होखांखाबाय माने बै सर्ट मुभिनि नामा जाबाय बावदावगुमै नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन एक्ट्रिसा दंमोन करिश्मा बर' आरो गोदान नङा बे बहुत फिल्मफोरावनो दंखायो नोंथांमोना नायबा नुगोन मोजाङै नायबा जेनेबा सोरनि इनिना इयो बियो बिर फिल्मावबो दोङो बिर फिल्माव दा नै माबा नालाय इखौ नोंथां बिर फिल्माव नोंथाङा सोरनि माबा दोङोलै माइकेल मुसाहारि माया फिल्मावबो दङ माया ओमफ्राय आरो बिस गोनां अननाय बिस गोनां ओमफ्राय मानो बेबादिया गोरबोनि मोदै बेफोर फिल्मावबो गोबां रल खालामबोबाय जागोन ना दानिया नोंथांमोनखो गुबुन आर्टिस्टफोरखौ देखायनो थांनायदो जुनियर दे जेनेबा दे एमा गुसुंनि एसे नै बिसोरो बै सासेया फिसाजोनि रल बेनि मुङानो जाबाय जुनु आरो बै सासे नानि सासे दं बेबो फिसाजो आरो फिसालाया नैबे नायनाय जेबो गैया माइ दावदैजों जादों दावदैजों जादों आं दे जागोन दे जेबो नङा बिनि गुबै खाजाया ना बेदरा नङा औ देबासरा खाथियावनो देबासरानि साहा खोलाहा जायो आरो थेंक इउ सोरां बर' नाथाय नोंथाङा सुदेम फिल्म प्रडाक्सनावसो थांनानै नुगोन आरो बेनि गुबै खाजाया ना बेदरा नङा एक्टरनि मुङा जाबाय आदा गरम बे सिनेमाया जाहैबाय बे सर्ट मुभिसो बेनि मुङानो जाबाय ना गेदेर आरो जतीन्द्रनाथ बसुमतारिया लिरनाय गोदोनिनोखा बिजाबाव साफाय खालामो सुंद' सर्ट मुभि माने सर्ट स्ट'रि लिरखानायमोन बे मा होनो 1 मिनिटनि नुथाय नामा से मिनिटनि नुथाय बे बिजाबाव लिरखानायमोन ओमफ्राय दा बेखौनो जों फोलावनानै फेहेरनो होनानै बेखौनो साजायनानै मोनसे सर्ट मुभि लाइनाव लाना फैदों बे 30 मिनिट जागोन आरो नोंथांमोनखौ जों सानो नोंथांमोनाबो नायनानै जोबोद गोजोननाय मोनखागोन आरो जोंबो नायनानै फरायनानै बे फिल्मखौ शुटिं खालामनानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो बे फिल्मखौ जोङो माबायाव हगारगोन जोंनि स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सन चेनेलाव इउटुब चेनेलाव हगारगोन दा बे चेनेलखौ नोंथांमोना अननानै मा होनो साबस्क्राइब शेयार लाइक जागोसो बेखौ खालामबानो जाबाय नाथाय अननानैसो नै आदा दसर दा थाबाय था नोंथांमोना गोरबोजों नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायो आरो बे केमेराखौ आं जेब्लाबो गारनानै केमेराखौ गावनि जिउ बायदि मोनना लायो आं अरायसम माबानिफ्राय जानायनिफ्राय माबानिफ्राय
नोंजामादै ना मा होनलायलांनो नोंजामादैखौसो लांदोंमोन गैया अफिसारा सार्भेनि खामानियाव फिल्डआव लाना थांफादों जेबो नङा दे बे जानाय लोंनाया दे जेबो साननाङा जागोन आंबो ना गिदिरनो खाजाया ना बेदराव नङा महेश मसाहारि थेंक इउ नानि मोना थांलाय फैलाय खालामनो हादे बेजों ओइ बेकग्राउन्डआव नै दा शुटिंआ स्टार्ट जागासिनो जोंना मोनसे सिन बे सिनानो जाहैबाय बिमाय आरो बिमाय आरो बिनि भागिनाकजों ओंखाम जानायाव माबानाय आरो खेला टंला होदोलै सोमादोलै मोनबाय सानखौ होनखादो नोंनि जानाय माबाखौ मानसि जानाय थांगोन ओमफ्राय नै बुंगोन नोंजामादैखौ सिलांदोंमोन गैया इनिफ्राय दे रेडि जाबाय थानायाव जासिनाय नङा दे इखौ नुवा जासिनाय होनना रोलिं एक्सन दे जा होनदा नोंजामादैखौ सिलांदोंमोन गैया अफिसारा सार्भेनि खामानियाव फिल्डआव लाना थांदों बिदि जेबो सानना आरो आलेसो बिनि गुबै खाजाया ना बेदरावल' नङा दे नोंथां ओंखाम ओंखाम लायनाया माय ना देखिनानै जागोन जागोन दे गाय लायनो जागोन खोमा दाथ' ओंखाम होनायनि जेबो माबा गैला ना अस्त्र ओंखाम लायनि जों जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि जागोन इसे खालामनोसै मा माबानि खोमानाय होननाय नांसिगोन दे लाइटमेन फार्स्टनिफ्राय खोन्थाना होयो आंखौसो खिन्थिबाय नालाय फिर से बोर्ड लगने लगा ना तेरे को हाँ फिर से बोर्ड लगने लगा नहीं काम करो बोर्ड नहीं लगेगा ओके ओके यार बोरिंग मोनो रुकिना खामानि मावबानो मावफैबाय थानो लुगैना खामानि मावनो बिराद मोनो खामानि गैयाबा बोरिं मोनो इयावनो दानना जायगा ना इयावनो ना जायगा बिथाङा जाबाय सोमखोर बिथाङाबो गोसो दं रल खालामो नाथाय दा रिलिज जाथ'वाखै फैगासिनो दं फैबाय दं दे लानि हा दे फार्स्टनिफ्राय दे बेखौ दोनथ' मा दङ दावदैजोंनो जादों बेखौ बोखारनानै आरो लांनानै आरो जेनेबा नोंनिखौबो माथो कमेन्टसआनो गैलालै बेखौसो थांनो हादे बेखौ हादे आइबाबो फैनो हादों रायदा एसे ओइ जेराव नोंथांमोन मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बेटारि चार्ज जोब्बायलै मा खालामनो जायो आरो बेटारिया सिंगेललै जोंना बिराद खस्थ' जायो नेनांसिगोन आरो होमबा दोनथ'बाय नामा एसेयावनो दोनथ'नाय खालामनांसिगोन लाइभखौ दोनथ'ना आरो रायलायनि लोगोफोरजों एसे औ दे चार्ज होनोसै बन्द' खालामदो दा होमबा दायो जोङो ओरै खालामनोसै दा बिनिखौल' लायनोसै दायो ना मा दसे चार्ज जोङो दा ओरैनिखौ फोजोबना फैनोसै जानायनि प्रग्रामखौ नामा जानायनि प्रग्रामखौ फोजोबना फैनोसै जानायखौबो खोन्थागोन नोंथांमोननो दे जों दिनै मा मा जागोन अमाजों लाव अमाजों दाउ आलु बाथोन ओमफ्राय मा मामोनलाय अमाजों लाव आलु बाथोन दावदै एवनाय जोगोनारखौ नोंथांमोननिखै लाव होनो नामा जों खिन्थु लाव होना जोगोनारसो बेखौनो लाव होनदों सोरबा जोंनिथिं जोगोनारखौ लावबो होनो नोंसोरनिथिं मा होनो जोंनिखौ मिथिला जोगोनार मिस्टार रमेन दैमारि एकदमबारे नों रिप्लाइ हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आं नै रुमबां प्रडाक्सननिफ्राय मोनसे रिप्लाइ फैदों जोंहा नेनानै थाबाय ओइ माबामोना रुमबां प्रडाक्सन बै सोमदोन होननाय आङो बिसोरनि बेनिफ्राय दं औ ओमफ्राय मा दङ जोंना
पुयुंसु लाइभ अ बाइकसो होनो बाइकखौ लाखानोसै दे बाइकखौ थारमाने आं दा आं मोनसे जोबखायाखैनो आरो जोबथायाखै फिफ्टिन बावखानांगौ र' ओंखाम जानो थांगासिनो ओंखाम